खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। न'खराव आय फैगोन, रांखावरि बाहायनायफ्राव सांग्रां जागोन। न'खरनि थाखाय मोजां मुवा बेसादफोर सोरजिनो सानगोन। वृष राशि। समाजाव गाज्रि सावरायजानो हागौ। फिसा जेंनानि थाखायनो गुबुनजों गाज्रि मुङाव फान्दाय जागोन, दुखु जानांनो हागौ। मिथुन राशि। मोजां सोलोंथाइ लानो हानायनि थाखाय मुं सोरजिनो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन, गावनि मान सन्मानखौ बारायनाय मोनगोन। कर्कट राशि। मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोनगोन। समाजाव सुबुंफोरजों बाख्नाय जागोन, गोसोनि साननायफ्रा आबुं जागोन। सिंह राशि। न'खरनि जेंनाखौ लानानै गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। असान्थि गोसोजों जेरावबो ओंखारनाय नङा। उसुखुथु गोसो लानानै सोलिनांगोन। कन्या राशि। न'खराव दुखु दाहानि थासारिया साग्लोबगोन। मोनसे जाथायनि थाखाय गासै न'खरानो दुखु मोनखांगोन। गोरोन्थिखौ जेब्लायबो फोसाबनो सानगोन। तुला राशि। जेंना जेंसिनिफ्राय रेहाय मोनगोन। न'खराव साबसिन मिनि खुसि रंजानाय फैगोन। गासैबो खौसे थालायनो हागोन। वृश्चिक राशि। न'खराव धोन सम्पति सोरजिनायनि फारसे मोजां सान। न'खरनि आंखालखौ सुफुंनो हागोन। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनायनि मिजिं दं। धनु राशि। न'खराव हरखाब नांलाय खमलाय जानो हागौ। न'खरनि जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन। मकर राशि। खामानियाव खस्थ' मोननांनो हागौ। न'खरनि थाखाय खामानियाव खस्थ' मोननायखौ जेबो साननाय नङा। खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान। सुथुरनिफ्राय रेहाय मोनगोन। उदां गोसोजों जेरावबो खामानि मावनो हागोन। मीन राशि। न'खराव रांखावरिनि आंखाल नुजाथिगोन। न'खर सोलिनो थाखाय गुबुननिफ्राय रां दाहार लानांगोन। रांखावरि मोननायाव फारसे गोब्राब जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।